आसरित लासिंसिं जोबोद लाजिथावना फोरोंगिरिफोरानो बेफोरबायदि गावनि फरायसाफोरखौ बेफोरबायदि गाज्रि हाबा मावबाय थायोब्ला मा जाबावगोन। लासिंसिं गाव गावनि जिउखौनो साननो रोंला नामा। हेलो गाइस, वेलकाम टू बेक माय यूट्यूब चेनेल। आंनि अनजालु ब्लग यूट्यूब चेनेलाव आरो फिन खनसे नोंथांमोन बयखौ बरायनानै लानाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय खोनाखाबाय, थारैनो जोबोद लाजिथावना। मानो होनोब्ला नोंथांमोना मिथिखाबाय आं मा बुंनो नागिरदों। साननैसो सिगां सासे फोरोंगिरिया गावनिनो असे फरायसाखौ गाज्रि हाबा मावनायखौ नोंथांमोना खोनाखाबाय, नुखाबाय। नाथाय बेसेबां बेफोरबायदि जोङो गोबां नुबोबाय आरोना। सोरबा प्रफेसार, सोरबा अफिसार, सोरबा प्रिन्सिपाल, सोरबा लेक्सारार बेफोरबायदि गावनि फरायसाखौनो बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनायखौ, गाज्रि हाबा खालामनायखौ गोबां जोङो नुबोबाय आरो खोनाबोगासिनो दं आरो नुबोगासिनो दं। थारैनो मा जामारखोनो लासिंसिं बाथ्रा। बेफोरबायदिब्ला सोर फरायसाया सासे फोरोंगिरिनि खाथियाव एबा सासे फोरोंगिरिजों सोर फोरोंजानो सन्देहसो जासिगोन, थांनोनो एबा थाफानोनो फोरोंजानोनो गिसिगोन आरोना। नङा होमबा लोगोफोर? सोर फोथायनो हाला। गोबां नुबोबाय, गोबां खोनाबोबाय, नाथाय दासिमबो मानो साननो रोङाखै फोरोंगिरिफोरा, मानो साननो रोङाखै। आं बेयाव गासैबो फोरोंगिरिफोरखौनो बुंनाय जायाखै। मानो होनोब्ला जाय गाज्रि गोसोनि फोरोंगिरिफोर, गाज्रि फोरोंगिरिफोर, आं बैफोरबायदि फोरोंगिरिफोरखौसो थांखिनानै बुंहरनाय जादों, जाहाथे नोंथांमोना गाज्रि मोना। बेनिखायनो आं बुंहरदों, जायफोरा गाज्रि फोरोंगिरि, आं बैफोरखौसो सांग्रां जाथों होननानै बुंहरनाय जादों। मानो होनोब्ला सन्देह खालामजाथावगौ खालामजानाय जाबाय। गासै फोरोंगिरियानो बरनाम जायो। मानो होनोब्ला मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दा फोरोंगिरियानो बेफोरबायदि गाज्रि हाबा मावदों नालाय, बेनिखायनो गासै फोरोंगिरिखौनो सन्देह खालामनांगौ जायो। मानो होनोब्ला बेनिखायनो आं बुंदों गासै फोरोंगिरिफोरखौनो बुंनाय जायाखै आरोना। जायफोर गाज्रि गोसोनि बेफोरखौसो आं बुंनाय जादों। नोंथांमोना गाज्रि दामोन। जाय मोजां फोरोंगिरिफोर मोजांखा, जायफोर गाज्रि गोसोनि फोरोंगिरि बिसोर गाज्रियानोखा। बे जेब्लायबो सुद्रायनो लानो हाया। बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा। जायफोर मोजां फोरोंगिरिफोर बिसोरो मोजाङैनो फोरोंलांबाय थानो हाथों। आसरित, गिनो रोंला नामा? बेखौ मावबादि मा जागोन बेफोरखौ साननो रोङा नामा? नोंसोरो सासे बिमा बिफा बायदि जानांगौ। नोंसोर बिमा बिफासो होनजायो नोंसोरखौ। मानो होनोब्ला नोंसोरनो फरायसाफोरखौ, गथ'फोरखौ मोजां खालामनांगोन, नायनांगोन, बेंनांगोन। नोंसिनि सायावसो, नोंसिनि आखायावसो सासे गथ'खौ मोजां खालामनानै गोजौआव दैखांहरनाया सासे नोंसोरनि बिबान। मानो होनोब्ला नोंसोरखौनो बिमा बिफा होनजायो आरो। मानो होनोब्ला सासे फोरोंगिरि जानानै बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनाया जोबोद लाजिथावना। दा नोंथांमोना हमनानै ला बेफोरबायदि खामानि मावबाय, दायो नोंसोर मा मोखाङै आरो मा दाथ' जोबोद लाजिथावना जाबाय। मानो होनोब्ला गोबां फोरोंगिरिफोरखौनो सन्देह खालामनांसिगोन होननायसो जाहैबाय। मानो होनोब्ला दायोथ' गोबां गोदान सेंग्रासा गोबां
फरायसालिफोराव टेट पास जानानै फैलाबायनाय दङ माने गंफ्रोम स्कुलफोरावनो माने दैथायहरजानाय दं बबेबा गोजान गोजाननि बबेबा खाथिनि बबेबा जायगानि गोबां दंफैसै अब्ला बिसोरखौबो जोङो माने सन्देह माने खालामनांगौ गोनां जायो मानो होनोब्ला दायो गोबां नुबोबाय सोरबा प्रफेसार सोरबा अफिसार सोरबा प्रिन्सिपाल सोरबा कलेजनि लेक्सारार बेफोरबायदि मावबोगासिनो दं थारैनो बेफोरखौ जोङो नुबोगासिनो खोनाबोगासिनो नाथाय मानो दासिमहालागै बेफोरखौ नुसेयावबो बेफोरखौ एक्सन लासेयावबो मानो बेफोरबायदि गाज्रि हाबायाव आखाइ होबाय थायो थारैनो जोबोद लाजिथावना हमनानै ला नों सासे फोरोंगिरि जानानै मानो बेफोरबायदि माने गावनिनो फरायसाखौ बेफोरबायदि माने गाज्रि गोसोनि साननानै थानाया बियो सासे फोरोंगिरिनि आखल जानो हाया गियान जानो हाया मानो होनोब्ला सासे फोरोंगिरिया असे गावनि फिसा बायदियै माने फरायसाफोरखौ स्टुडेन्टफोरखौ अननांगौ नायनांगौ आरो फोरोंनांगौ मानो होनोब्ला बिसोरनि दायथ'आ नोंथांमोननि सायावसो थायो मानो होनोब्ला नोंथांमोनखौनो माने फरायसाफोराबो असे माने बिमा बिफा बायदि साननानै गंसे फरायसालियाव फरायनो होननानै थाङो दाथ' मा जाबावगोन नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै नोंथांमोनाखि आयेननि साजा मोननाङा थारैनो नोंथांमोना जोबोद गिदिर माने गोरोन्थि मावनानै दा नोंथांमोननि गाव गावनि जिउखौनो माने लाइफखौनो माने बरबाद खालामनानै लानाय जाबाय मानो होनोब्ला दायो बेफोरबायदि केसाव आखाइ होयोब्ला जिउआव माने मा जागोन जेबो मिथिया आरोना नोंथांमोना थारैनो फासिनि साजाबो मोननो हागौ बेफोरबायदि सासे दाथ' जोङो खोनाबोदों आरो नुगासिनोबो थारैनो बे फरायसुलियाथ' सासे उन्दै फरायसासोमोन आरो देहायाबो माने नोरजिया होननानै बुंदों थारैनो नोंथाङा बेखौनो बेफोरबायदि खाबु लानानै बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनाया नोंथांनि थाखाय जोबोद मुगैथावना आरो गाज्रि होननानै बुंनो हायो दायो नोंथांखौ न'खरनि बिमाया बुंदों फासिनि साजा होनांगौ होननानै अब्ला नोंथाङा फासि होजायोब्ला नोंनि न'खरनि मानसिफोरा मा जागोन थारैनो नोंनि जिउआ बरबाद जाबाय आरो नोंनि न'खरनि सुबुंफोरा बेसे लासिंसिं आरो बेसे गोदाव सोराव जागोन बिनिखायनो सांग्रां जादो आं माखासे फोरोंगिरिफोरखौबो जाय बिथांमोना बेफोरबायदि मावनानै दङ नोंथांमोन सांग्रां जा थारैनो बेफोरबायदि गोसोनि मानसि जानो दानाजा नङाब्ला गाव गावनि लाइफआ बरबाद जागोन बेखौनो आं खावलायहरो गुरैयै नोंथांमोन जा फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरिनि हाबाखौ मावलांबाय था गथ'फोरखौ अनबाय था बेनो सासे फोरोंगिरिनि गिदिर बिबान फरायसाफोरखौ अननायानो फरायसाफोरखौ मोजां खालामनानै हरनायानो फोरोंगिरिनि गिदिर बिबान आरो बिनि अनगायै गुबुन गोसो लानानै माब्लाबाबो फरायसाफोरखौ माने टारगेट खालामनो नाङा स' लोगोफोर आं दिनै बेखिनिखौनो सुंद'यै माने बानायबाय बे भिडिअखौ माबाफोर गोरोन्थि जादोंबा खेमा निमाहा होदो लोगोफोर आं बानायनो होननानै समखौनो मोनाखै ओंखायनो दायो आं ओरैनो एसेबाबो माने बानायब्रबबाय बेनोसै लोगोफोर बाय आरोबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय